Hello friends, माबोरै दं लोगोफोर? आसा खालामो मोजाङैनो दङ। आंबो मोजाङैनो दङ लोगोफोर। दिनै जों मिटिंआव थांनो नागिरदों। आदा, आब', आं नै उनथिंजाय फैगासिनो आरोना लोगोफोरबो फैगासिनो। आदा मोनबो फैगासिनो। मिटिं थांनोसै जों दायो नायनो थांगासिनो लोगोफोर। जि बार बारखादों। नै मिटिंनि फार्स्ट गेटआव मोनबाय जों दायो लोगोफोर जालांबाय थाम आं डिलिगेट मिटिं खोनासंखांनासो एसे मोसानायखौ दिन्थिगोन दे लोगोफोर नायलांबाय थागोन नै मोनफैबाय जों दा डिलिगेट मिटिंआव डाइरेक्ट थांखागोन इयाव हाबथ'ला आरोना लोगोफोर डिलिगेट मिटिं जोबनायनि उनाव नोंसोरनो मोजाङै मोसानायखौ देखायसिगोन आं लोगोफोर जों बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर आं डिलिगेट मिटिंआव खोनासंनायखौ देखायला
रोजा रोजा साबायखर थाबाय मोसानाय दिन्थिफुंनायनि थाखाय। Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna